बबेयाव थांखो बेलाय? ना गोजौआवसो दंहैयो बेलाय? ओइ बिहामजो, नै ओरै फैलाय। नै दासो बजारनिफ्राय गरम गरम लालमहन लानानै फैदों आं। बिहामजो। औ आयै, आंखौ गाबज्रिदों? नङाथ', नोंखौ गाबज्रियाखैमोन आं। ए, नंगौ नामा? आंलाय बिहामजो बिहामजो होननानै गाबज्रिनायखायनो आंखौ गाबज्रिदों नंनानै हाखु दाखु फैलायथारदोंमोन आं। नोंखौलाय मानो गाबज्रिनो? नोंजों जेबो खामानियानो गैया आंहा। जोमै बिहामजोखौसो लिंहरनायानो आंहा। जोमै बिहामजोनो थाखाय बजारनिफ्राय गुदुं गुदुं लालमहन लानानै फैदों आं। आं गोदो जेरै एसाया नोंनि गोरबोआव थानाय समाव नोंनो गोदै गोबाब गासैखौबो जाहोदोंमोन ना, बेबायदि दा जोमैखौबो जाहोनो। जोमैनो दा गोदै गोबाब गोखै फारसेनिफ्राय बिनो भिटामिन नांगौ जायो। बिनिखायनो बिनिखौसो लिंहरदों आं, बिनोसो जाहोनो। नोंजों जेबो खामानि गैया। थां थां, नों न'खरनि खामानिफोरखौ मावहैथां। जागोन दे। आयै। आयु आफा। मा जाखो आयै? बहा थाङामोन नों? आरो जोमै बिहामजोआलाय? आयै, आंथ' दसे बाहेरायावसो ओंखारलांदोंमोन। जोमैयाथ' न'आवनो दङ। नोंसोर न'आव थानानैबो जोमैखौ नायाखै नामा? जोमैया बहा दं आंनियावसो सोंदों? नङा नङा, आंबो नै दासो बजारनिफ्राय फैदों। आं जोमै बिहामजोनो थाखाय लालमहन आरो बायदि बायदि जाग्रा लानानै फैदों। थांलाय थांलाय, जोमै बिहामजोखौ लानानै फै, बेयाव फज'फै। आं बिनो आंनि आखाइजों लालमहन दौनो। जागोन दे। बियो गोजौनि रुमावनो उन्दुनानै दङमोन। आं लानानै फैनि र' बिदिब्ला बिखौ। नों दाबो थाङाखै? बेयावनो नों गसंनानै दंबाय दङ। आंथ' नोंखौ थांबायसो सानदों। नङा नङा, थांगोन। नाथाय मानो आयै? आं बिदिब्ला दसेबो नोंसोरजों थाफानानै नोंसोरजों रायलायनो बा नोंसोरो मा रायलायो आं खोनासंनो मोनला आरो। बिदि जेबो खोथा गैया। थां थां, ओंखाम ओंख्रिफ्रा संहैदो। जियानो जाया, आंथ' बे न'खरनि A to Z मोनथिजोब्बाय जे जों बिजावजालि सानैया गाज्रि नङा। गाज्रि बिखुनजो बुरैयासो, आइयासो गाज्रि। दिनै आंनि बिजावजालि सोरांस्रिजों आं मानो गोरोबनानै थानो हायाखै? बाखि गैला बुजिनो। न'खरनि बुरैसा बिमायानो बेजोंबा बेजों, बिजोंबा बिजों। मोनथिबाय? दा सानैसो बे आंजों मोजां, बिनिखायनो बियो सोरांस्रिखौ सैयाखै। जेब्ला सोरांस्रिजों मोजां जायो, बियो आंखौ सैया। जेखियानो जाया, बे सानैसोथ' आंजों मोजां। बेयावनो आङो माखासे मावनो गोनां खामानिफोरखौ मावनानै लागोन। बाह जोमै, मा एसे आराम जिरायनानै दङ नोंलाय? जिरायना थानायखौसो नुदों नोङो। आंसो मिथिगौ गेन्द्रिद्रि उदैखौ लानानै मा खालामगोन मा थागोन। उन्दुनानै थानोबो हाया, जिरायनानै थाजोबनोबो हाया। बेसेबां खस्थ' मोनदों आंसो मिथिगौ बेखौ। आं बुजिदों जोमै, बुजिब्लाबोलाय माथो खालामनो। बेबिया जोनोम जासान्दिथ' बिदिनो थाखानांसिगोन ना? ओमफ्राय अलंबार, आइयाथ' माथो LICनि फैसाजों आंनि उदैयाव थानाय अन्थाइखौ अपारेसन खालामनायनि खोथा बुंदोंमोन। माथो दिना थांगासिनो, दिनैसिम माथो रायखांफिनासैनो। आरो बे उदैयाव थानाय अन्थाइखौ दानो अपारेसन खालामाब्ला बेबि जोनोम जानायाव दिगदार जाहैयाथ'। जोमै, बे खोथाखौनो आङो क्लियार जानो बाहेरायाव ओंखारलांदोंमोन। बै उरला सेन्टारनि दालाय सासे फार्मासि दङ ना, बे फार्मासिया बेफोरबायदि डेलिभारि केसाव जोबोद मोजांनो। मानसिफोरा बुंबाय थानायखायनो बिनियाव एसे खबर लाहैदोंमोन आं। माखौ? डक्टर गिदिराथ' बुंदों बेबि जोनोम जायै सिगां अन्थाइखौ अपारेसन खालामनांगोन होननानै। औ, खालामखानांगोन दा। ओमफ्राय नों डक्टरनाव माखौ सोंहैया? दा नोंखौ अपारेसन खालामजागोन ना खालामजाया होननानै सोंदोंमोन आं। औ, डक्टरा मा बुंखो? फार्मासिया बुंदों उदैयाव गथ' दङब्ला बोरै अन्थाइखौ अपारेसन खालामनो? बे माब्लाबाबो जाया। गथ'आ नर्मेल जागोन ना सिजारिन जागोन बेखौ रावबो फिक्स बुंनो हाया। जुदि गथ'आ नर्मेल जायोब्लाबो बे अन्थाइखौ अपारेसन खालामनानै दिरुननायाबोथ' गोरलै नङा।
नर्मेल जाब्लाबोथ' बिमानो जोबोद बोलो नांगौ बोलो होनांगौ जायो अब्ला बे उदै हाखावनाया सिलायनाया गेब्रुबालाय बिदि होननानै बुंदों आरोना अ बेबो मोनसे आं सिजारिंसो खालामगोन अलंबार जोमै सिजारिं खालामोब्लाबोथ' अन्थाइखौ जोङो दानो उदै हाखावनानै देरहोनो हानाय नङा अन्थाइखौ जुदि उदै हाखावनानै देरहोनोब्ला गथ'खौ आरो बबे साइडथिं उदै हाखावनानै देरहोनो मा नों बे साननैसोआवनो मोननै उदै हाखावजानानै थांना थानो हागोन खोथाया बेनोथ' जाबाय दा मा खालामबावनांगौ नों दा जेबो खालामनो नाङा आइया नोंखौ गाहायनि फ्ल'राव नेनानै दङ नोंनि थाखाय लाल महन लाबोदों आइया नोंखौ लाल महन दौवोनो थां जानानै फै नंगौ ना र' बिदिब्ला आं थांनि औ नों जानानै फैदो जोमै दा जाखांब्ला नों फैफिनबानो जाबाय दे आं दसे उन्दुनानै थानोसै जागोन दे देरहा बबेयाव थांनो नागिरदों नों न'आवनो था दा सानैबो बाहेरायाव ओंखारलाङोब्ला दावराव जालायफिनलायगोन आं इसाखौ नागिरलांनि इसाया बाहेरायाव थांनायानोथ' दाबो फैयाखै नोंथ' बेखौ खबर गैया इसाया फैफिनगोन मालाय खोनासं नों बिथिं मा जाखो माने देरहा आं बे न'आव थानो हागोन ना हाया बायदिसो मोनबाय जेसेबां खालामजादोंब्लाबो उन्दै जानानै थानो नागिरो नाथाय आइया माथो दिनैनि दिनै बारानि सायाव बारासो अयथासार खालामलांनो हमबाय मा खालामनायखो आइयालाय बिहामजो गाबज्रिगासिनो आंथ' मोनथियाना सोर सासे बिहामजोखौ लिंदों लिंनायाव खोनानायाव थाङाब्लाबो आरो दाय जागोन बिहामजो गाबज्रिबाय थानायखायनो थांबाय आंखौ गाबज्रियाखैनो मालाय आंजों जेबो खोथा गैया आंजों जेबो खामानि गैया मालाय जोमैजोंसो खामानिनो मालाय जोमैनो गुदुं लाल महन लाबोलायनानै दौनो नागिरदों दौथोंब्रा दौनो हो नोंहालाय बेखौलाय मानोथो मेगन सानांगौ मिथिखायो माथो ओरैनोबाबो बिसोरो जोंखौ बारा अनखाला होननानै मिथिखानानैबो नोंबो मानो खुद्रिबाय थायो आं खुद्रियाखै देरहा आंनि गोरबोआ दुखुसो मोनदों जेरै जोमैनो लाल महन लाबोलायनानै गावनि आखाइजों दौनो नागिरदों बेबायदिनोथ' आंनि इसा फिसाजोनोबो बियो दौनो हायोना लाबोनानै होफैनो हायो आंनि इसा फिसाजोआबोथ' ओंखामखौनो जायाखै दिनैसिम आंनि फिसाजोनोथ' बियो बिदि सानाखै नाथाय जोमैनि थाखायसो नायख्ल' खालामनाय जायो आरो बिनिखायनो दुखुसो मोनदों आंनि खोथाखौथ' बादहो आंथ' आरो सैमासो सोरांसै जेसेबां खालामजाब्लाबो गोसोखौ हमथानानै धैर्यजों जोङो दसे थाथ'नांसिगोन मानो होनोब्ला दाथ' जोंनि आखायाव बेबायदि थाखाबो गैया जि गोसो जायो बेखौनो मावनो बेनिखायनो फिसाजोनि जि समयसा जानानै दङ बेल' स्रां जाग्रोथों बिनि उनाव जों माबा मोनसे बेबस्था खालामसिगोन दे नों थाथ' न'खराव मा दं मा गैया हानायखिनिखौ नायै मावदो खामानिफोरखौ फिसाजोखौ आं नागिरलांनि मोजां जाबाय होननानै जों बेखौ हगारजोबनो हाया बबेयाव मा जाहैदों आरो सोरनि खुगानिफ्राय मा खोनादों जारला जागोन नङाब्ला आं नागिरलांनि थाथ' जागोन दे आंनि बिजामादै रोना न'आव दाबायदिया खावब्ला नुजाफैनायमोनब्ला सोरनि नोजोर नांनानै थाखो बेबायदि एथ'ग्राब अयनाय खालामजानो आइ बिखुनजो आं रोन सिनायदोंना नों गोसोआव दङ ना इसानि फिसाय रोन सिमांसो जाखो ना मोगथांसो जाखो आयै गोसोआव दङ ना सिनायदोंना आं रोन मानो नायगोमाखो आयै आरो इसाया बहा हे गसाइ गोसोआवसो साननानै रायलायदोंमोन आं बिजामादै रोना खावब्ला नुजाफैबा हामगौ होननानै नाथाय रायखांनाय लोगो लोगो खावब्ला नुजाफैमारबाय सिमांना मोगथां जाखो आयै आं रोन डक्टरनि आखायाव जोबथेनानै दोनजानाय आं सासे रोन उदखारिफोरनि आखाइनिफ्राय जेने थेने बेसिम खारग'बोदों आयै इसाखौ जोबोद नायनो गोसो जादों जाबायसो नों रोन आं गनायनोनो हायाखै सिमां मोगथां बायदिसो मोनलायलांबाय आं हाबाब दिनै मा गोजोननाय लाबोखो नों दिनै आंनि न'आव फैफिनमारबाय आंनि फिसाजोखौ नागिरनानै जोंथ' दुखुजोंनो बुंफबबायमोन मा जाबावसिगोन
नाथाय दिनै नोङो गोजोनै लाबोफिनबाय। आयै अन्नानै न' सिङाव लांदो बाहेराव बारा थाजानाय नङा खुनुरखमसो बे जायगासिम सफैदों गोबां जेंनानि गेजेरजों। फै फै सिङाव फै आंनि इसा फिसाजोआ नोंखौ नुयोब्ला हाबाब बिखायानो खावसे थांनाय बायदि थांलायसिगोन बिनि। फै। औ आयै इसाखौ जोबोद नायनो हांखुर जाबाय आंनि गोसोआ। नाथाय जाबायसो इसाया न'आव गैया। बे नोंनि थाखायनो फाग्लि जाबायमोन आरो बे सानैसो एसे मोजाङाव फैफिनदों आरो बियो बेरायनो थांदों। मा इसाया फाग्लि जाबाय? नङा नङा जादोंमोन फाग्लि बायदि जादोंमोन नाथाय हामबाय। फैदो बिखौ बिफाया नागिरलांदों बे फैसिगोन। नों बे सफैसान्दि एसे रेस्ट खालामनानै लादो। फैदो। हे गसाइ दिनै आंनि न'खराव मा गोजोनै लाबोफिनखो नोङो। गसाइ सैथोआ जोंजों दङ। मालाय मानसिफोरा जेसेबांखि जोंखौ नासया मानो जोंखौ गादबा मानो सैथोआथ' जोंजों दङ ना। नों जेब्लायबो जोंजों लोगोसे थाबाय था। हाबाब बे अलंबार फिसाया बिहामजोनोलाय खोन्थाहैनोसो बावखो ना माखो आं बिहामजोनो लालमहन दौनो नागिरनायखौ माथो दाबो सफैला। आयै वाव लालमहनखौ नुनानै लुबैनायासो जाखाथारला। बेनिखायनोथ' अलंबार आंनो खोन्थाहैदों लालमहन आइया नोंनो दौनो नेनानै दङ होननानै। औ दासो फैसननो रोंबाय दासो नुनानै लुबैनायानो जाला। आं दे बेसे नेनानै दङ दहायनिफ्रायनो फैगोन ना फैलासो जाबायमोन आं। गोजौनिफ्राय गाहायसिम गाहायनिफ्राय गोजौसिम डक्टरा बारा थाबायनो होआ नालाय बेबायदि समाव बेनिखायनो गोजौनि रुमावनो जिरायनानै दंबाय दङमोन आंथ' मिथियामोन ना। औ माथो जाखो दाबसे जायगायावनो दलद जिरायनानै था। नोंनो जगार होग्रा दंखायोना आं। आरो सोरांस्रायानो ओंखाम ओंख्रि संगासिनोखा नों खालि आराम आरामल' था। जागोन दे आयै। आयै दे दौदो लालमहनखौ जाबायदि जानो लुबैबाय आं। आबै आबै ओइ आबै रोना न'आव सफैबाय। हाब अबेयाव देवानि मारि हैनानै न'आव फैनानै रोननि फाग्लि जाफैलाबायखो। हा रोनालाय बोरैथो सफैलाबायनांगौ जाखो डक्टरनि आखायाव थानाय मानसियालाय। नङा आबै रोना डक्टरनि आखायाव गैला। बियो डक्टरनि आखाइनिफ्राय खारखोमा बोनानै बियो आंनि न'आवनो सानसे दङमोन आरो बियो न'नि फारसे ओंखारबोदोंमोन। बिदिब्ला रोना न'आव सफैयाखै। नंगौना नङा जाखो खोथायालाय? रोना न'आव फैदोंब्लाथ' सफैसिगौमोन ना। औ इसा आरो आनुष्का थिगखौनो बुंदों। रोना न'आव सफैबाय। नै आंनि सेरावनो दं रोना।